आदा मा मुं नोंनिया? आंना दिदोम मुसाहारि। गामिनि मुङा? मुजाथिगाव होना। नोंथाङाबो बावैसो जे बिटिआर सरकारनिफ्राय पिजिटिआर जिटि औ साख्रि थिसनथाय औ बेयाव सायख'जादों। औ मा बुंगोन नोंथाङा? बेखौथ' स्पेसियेलि बे बिटिआर सरकारखौ साबायखर बावनांगोन जिहेथु बिथां प्रमद सार बिथांनि दैदेननायाव जिहेतु नैबे जिटि आरो पिजिटिनि जे रिक्रुटमेन्ट प्रसेस बिराद मोजां प्रसेसजों बिथाङा होनायनि थाखाय जेरै जों गावनि खस्थ' खालामनायनि गेजेरजों जों मोननो हाबाय। दा बेनिखायनो आङो बिटिआर सरकार बा बिटिसि सरकारखौ जों साबायखर होनो सानो आरो लोगोसे बे माबानि बिटिआर सरकारनि सिएम बिथांखौ स्पेसियेलि आङो थेंक्स होनो सानोखि बिथाङाखि ओरैबायदि मोजां माबाजोंहाय प्रसेसजोंहाय बिथाङा बे साख्रिखौ होदों बिनि थाखाय आं धन्यबाद होयो आरो। सायख'जादों? आं जिटिआवहाय जिटि बड' आर्टसआवहाय आरो। बबे फरायसालियाव मोनखो? आं खाथिनिनो बे बसगाव हाइ स्कुलावनो मोनबाय आरो। बेखौथ' गोबां मानसिया गोबां बुङो खिन्थु बेबायदिथ' आं बे खुनुदिन मालाबाबो जिहेतु आं प्रेक्टिकेलि आं मोननाय हिसाबै आं बेखौ मालाबाबो बुंनो साना जिहेतु आं ओरैबायदि जेनुइन जों मोनदों। दा बिनि थाखायनो आं एसे सिगां दहाय होनदों कि ओरैबायदि बिटिआर सरकारा बा जोंना सिएम सार बा प्रमद बर' सारा ओरैबायदि मोजां जेनुइन भाबै साख्रिखौ होदोंना बिनि थाखाय आङो सिगाङावनो आं साबायखर बावखादों। दा मालाया जेखि बुङा मानो जों बुंनो सानोखि ओरैबायदि मोजां साख्रि माबाजोंहाय जेनुइन हिसाबैहाय साख्रि होदों। दा बिनि थाखाय खुनु मालाया जेखि बुङा बे बुंग्रायाथ' खय एकजना बुंखागोन खिन्थु बेबायदि जेबो माबा गैया आरोखि प्रेक्टिकेलि जों मोननाय हिसाबै जों बुंनो हायो आरो। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बि र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफि 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।